खुलुमबाय आं राजीव बसुमतारी हाग्रामानि समाव PMOIG न' मोननाय नखरनिफ्राय रां जानायखायनो गावसोरनि समनिखौ गोसोखांनानै UPPLखौ बरनाम खालामनो नागिरदों माखासे BPFनि सोद्रोमाफोरा आरो बेबायदिनो न' होनायनि मुङाव रां जाख्ल'दों होननानै रावबो फोरमान होनो हानाय गोहो गैया। बे बाथ्राखौ फिनजाथाय होदों मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। थांनाय साननैसो सिगां उदालगुरि भेरगाव बियाब एबा BTRनि गेलेमु आयदानि मावफुं सोद्रोमानि बियाबाव सरकारि न' मोननाय बेनिफिसारिनिफ्राय UPPLनि माखासे सोद्रोमाफोरा एबा ठिकादारफोरा गोबां जाख्ल'नायनि अजद दैखांदोंमोन आरो खौरां बिजोङावबो फोसावनाय जादोंमोन। কাৰণটো হ'ল আপোনাৰ ভেগাव ব্লগাৰ বহুত কারাপশন চলি আছে। बेखौ लानानै फिन जाथाय होदों मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। बिथांमोननि उद्देश्यआ जाबाय जोंनि अफिसारफोरखौ सिगि सख्ल' खालामनानै फैसा जानाय। BPFनि माखासे जायफ्रा खालामदों BPFनि सापर्टार बे BPFनि सापर्टारफ्रा जोंनि सरकारखौ बोरै हायो दाय फोनांनो बोरै हायो बदनाम खालामनो बेखौ बिथांमोना राहा लाबाय थादों। आरो बेखौ लानानै भेरगाव बियाबनि गोबां गामि दखरा थांनानै सैथोखौ संदान होयो आरो बिनि सायाव रोखा खालामनानै होयो आरो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा रोखा खालामोदि दिनैनि समहालागै सासेबो कास्टा हाउस एबा PMOIG न' मोननायनिफ्राय से रांबो लानाय जायाखै होननानैबो फोरमायना होयो जोंनि खौरांनि गेजेरजों। लोगोसे मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा गोख्रों थांखिना बुंथिबावोदि सोरबाफोर बेबायदि रां जानाय जेबो फोरमान होनो हाया। गासैबो नंखाय बाथ्रा बांसावनानै UPPL सरकारखौ मुं सुनो नाजानायनि मोनसे थांखि होननानैसो फोरमायो। बिदिब्ला फैदो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF दोलोखौ मा बुंथिदों जों आबुङै मिथिनो लादों। बिथांमोना साथामसो डकाइट बायदि सुबुङा RTI होदों जाय RTIनि गेजेरजों बिथांमोना एन्सारखौबो मोनबाय। जिबायदि सोंदों ब्लक अफिसा बिथांमोननो एन्सारखौबो होदों। नाथाय बिथांमोना एन्सार मोनदोंब्लाबो बिथांमोननि उद्देश्यआ जाबाय जोंनि अफिसारफोरखौ सिगि सख्ल' खालामनानै फैसा जानाय आरो माखासेनि इन्टेनसनाथ' जोंनि अपोजिसन दोलोनि BPFनि माखासे जायफ्रा खालामदों BPFनि सापर्टार बे BPFनि सापर्टारफ्रा जोंनि सरकारखौ बोरै हायो दाय फोनांनो बोरै हायो बदनाम खालामनो बेखौ बिथांमोना राहा लाबाय थादों। दिनै जोंनि भेरगाव समस्तिनि सिङाव जेसेबांखिनि VCDC दङ VCDCआव जेसेबांखिनि PMOI न' मोनदों न' मोनगिरि बिथांमोनखौ बा बेनिफिसारि बिथांमोनखौ सोंहैथां बिथांमोननिफ्राय जोंनि चेयारमेना मेम्बारफ्रा बा सोरबाया बिथांमोननिफ्राय 10,000 12,000 फैसा लादों नामा? बै समनि बाथ्राखौनो दिनै बुंनाय बायदि जादों। हाग्रामा महिलारिनि समावसो जोंनि VCDCनि सिङावनो एबा जोंनि समस्तियावनो गोबां मानसिनिफ्राय 10,000 12,000 फैसा लाबाय नाथाय न'खौ बिथांमोना बानायना होनो हायाखै। नाथाय जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार फैनाय लोगो लोगो रावनिबो न'आ हाबदान जायाखै आरो रावबो बेनिफिसारिनिफ्राय रावबो चेयारमेन रावबो मेम्बारा जोङो फैसा थाइसेबो जोङो दाबियाखै। बरंस' जोङो बिथांमोनजों लोगो नांनानै बिथांमोननि न'खौ कमप्लिसन खालामनो थाखाय बनायनानै होनो थाखाय जोङो साफ्रोमबो दैदेनगिरि जोंबो TLCCनिफ्राबो जों गासैबो बिथांमोनजों थाफानानै खामानिसो मावदों। दा बिथांमोना अभियोग होनाया नंखाय आरो बिथांमोना जेबो फोरमान होनो हायाखै सोर सासे बेनिफिसारनिफ्राय सोर चेयारमेना फैसा बिदों आरो जाय भिडिअखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै होदों मोननैसो पर्टेलाव बे न'खौ आङो दाखालि बेखेवहैबाय। जाय समाव बिथांमोना भिडिअ रेकर्डिं खालामदोंमोन बे समाव बे न'आ जास्ट बनायहांनायसो सेकेन्ड बिल मोननानै न'खौ बानायबायसो थादोंमोन बेनिफिसारिया आंनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला आरो दिनै बे न'आ कमप्लिट जाबाय। दा बेयाव बेनिफिसारिया थाइसे फैसा रावनोबो होआखै आरो रावबो बियाखैबो। दा बेबायदि जेबो फोरमान गैया बिथांमोननि आखायाव आरो जोङो दिनै बुंनोसो हायो जों दिनै बुङाखै थांखांनाय जाथाय बा थांखांनाय समनि खोथा होननानै जों बुङाखै। गोबां हाबदान जाना थानाय न'खौ जोङो जोंनि BDOनि हेफाजाबजों जोंनि भेरगाव ब्लकनि BDOनि नाजानायजों जोंनि हेफाजाबजों गोबां बेनिफिसारनि न'खौ जोङो गुबुन गुबुन स्किमनि हेफाजाबजों बानायनानै होनाय जादों। आगोलनि जायफोरा 2020नि सिगांनि बेखौ जोङो हाबदान जाना थानायफोरखौ जोङो बानायजोब्बाय। दायो जोंनि भेरगाव समस्तियाव 16 खानसो दंबावो आगोलनि माने हाबदान जानानै थानाय न' जायखौ बानायजोबनोनो हाला आरो माखासेखौ जोङो बानायनो थाखाय पलिसि खालामनोबाय थानाय जादों। सोरनाबा थिं देसताबाखै सोरनाबा दरजा खोरखि गैया बेफोरखौ जोङो बानायना होनो थाखाय राहा लानाय जादों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन।
12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।